लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। स' बिदिब्ला आंबो दिनै बिफां गायनो नागिरदों। आं बोसोरफ्रोमबो गायखायोआनो, बेनिफ्राय देग्लायबो गायनो नागिरदों आङो। स' बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। Ayo mati kon tunggu. Udah kita nak dulu. जोंना सिस्टारा नै गोजोन बावाखैसो आरो गायबावनो आरो। Jamku gaयनांला इखौ गायदो jamku गायखाबाय इ जिरायग्राखौ न' सेराव जिरायग्राखौ गायनांगौबा सायहा थान्दानो बे खान्थाल बिफाङासो जि मोजां सायहा होगासिनो दङ सान्दुं गोसाबाथाय जोंना बेनिफ्राय बेखौथ' न' खाथि जाबायना लांगोना सेरावनो बेनिफ्राय हानाय नङा इखौ दोननो आरोना दानफायनांगोन सनानि बिफां गायनाया बे सायहा दंफाङा करम सना मा होनो खोमालै बेनिफ्राय बे दंफांखौसो गोजोन जिरायनो मोनसिगोन सनानिया थांबाथाय सना मोजां गायदे आरो अबाव इथिंबो दे गायजोबथार एसे साइडआव आंबो एसे सिदा सिदा माबानाङा एसे इथिं जालांबाव ओंहो जावनाया एसे दावखोबाव जावनाया दावखोबावलै जामबु औ बेवहाय मोजां जाव Hati. Kan. Ayo sini, ayo sini. Sudah kalap dongkongnya sudah sana ini. Oh. Kita sana mana dongkongnya? Ayo. Dasu. भिडिअआ बेखिनियानो। बेनिफ्राय जोङो बिफांखौ गायनांगौ नंगौ, बहुद गरम जादों दायोना। बेफोर बिफां लाइफां गैयैनि जाउनावहाय जादों। स' बिफां लाइफां थांनानै थाब्लासो जोंबो थांनानै थानो हागोन। बिफां लाइफां गैयाब्ला जोंबो थांनानै थानो हानाय नङा। जों बे खोथाखौ बयबो मिथिगौ। स' बिनिखायनो नोंथांमोनाबो फांफा फांफाबाबो गाय।